हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, गिबि आपडेटआव दङ एबि प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फावखुंग्रि बिथां आनया ब्रह्मजों लोगोसे फावखुंगुर शिddharth बर' बिथांमोननि गिबि खेब फाव खालामनाय नोंनि गोजोन सोराङा मुंनि बर' मिउजिक भिडिअआ बावैसो हगारजाबाय। जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन आरो दासिमबो नायथ'वाखै, नोंथांमोनहा आनया ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर, बैसागु बोथोर सफैनायजों लोगोसेनो फैगासिनो दङ लोगोफोर फावखुंग्रि मिथि नार्जारी आरो सान रामे बिथांमोननि गोदानै फाव खालामनाय बैसागु मिउजिक भिडिअ। जानो हागौ बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। नेक्स्टआव दं लोगोफोर फावखुंग्रि dwimu बर' लोगोसेनो धनन्जय बर' बिथांमोननि मोनसे आगै सना मुंनि बैसागु मिउजिक भिडिअआबो फैगासिनो दङ। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि बे मिउजिक भिडिअखौबो नायनो थाखाय नेनानै थागोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअफोरनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। Simang mekhan nang lokha angni dong nai mani gasaiba angni onnaya nangni